लोगोफोर आदाया जोंना दिनै अमा सिथारदों बेनिफ्राय आङो अमा खोमाखौ दिनै सेथि बेबायदि अरखानानै जानो लुबैनानै सावना लादों दे लोगोफोर आदा जानाय नायसै दे लोगोफोर जानाय नायसै भगवाना अनबाय थागोन नोंखौलाय आं एसे नांबाय जास्टिव इसे होनायानो दंमोन फैबायबा होदों मासेमोन गिसि ना मामोन गिसि मादै दं आंनि मादै रावजोंबो दानांलाय आइजों रायलायगासिनो दं लोगोफोर नङा होमबा आब' जोंथ' क'क्राझारनि नोंथ' फारगुरानि आंथ' दियाबारिनि आब' आलो गोजोनै रायजो आलो गोजोनै रावजोंबो दानांलाय रावजोंबो दा नांलाय रोङाहाय आइ सना भगवान अनजानाय खामानि माव भगवान अनजानाय रायजो जा जोंखौ जाजोबथारनोसै ओमफ्राय मोनसेबाव खामानिखौ अनो आब' सना आं रावनिबो गाज्रि खालामा अखा सावसुखौ नुवाखै होनना नुबाय सिनायाखैथ' मानो नुवाखै जानो सावसुखौ नुवाखै नो बैसिनाव दं बे सारुनिखौ गोथाव जामारो माथो ओइ जाराव आइ सना मोजां रायज्लायनाय सना रावजों दानांलाय आइ सना नोंना एलपि मास्टार नोंहा मा मावखो आइ सना आं ओंखामजों साख्रि मावो ओंखामजों जोंना इन्द्राया हौवा मास्टार जोंना हौवाया मास्टार इन्द्राना बेहाय मोजांसो माथो सानै साख्रि दंमोन आलो गोजोन रायजो जा आलो गोजोनै संसार जा खाफालाव जाहोदों बेनो जायो बुरजाल' गैबाबो बुरजा मोना नङा होमबा मादैया मेथाइ खनगासिनो दं लोगोफोर खाफाल दं मोनजाफैदों आंनि असे मादै आदैनि हिन्जाव मादै बियो बुरिबाय खाफाल दंखायसो मोनफैदों आइजों रायलायफैगासिनो दं मिथिनानै फैदों आं खर्स खालामगासिनो सासथि बानलुआ बेसे गोसाहाय बैसिनाव बेवहाय खामानिखौ मिथिनानै फैदों मा खामानियाव बे जुमाय लोंनाय आं ओरै फैखायो गोसोआबो फैखायो आं गरसेबा जुमाय गरैबा जुमाय बुरजाना मालाय बादि खाबा जुमाय लोंबोलाबो जुमाय खामनि लोंबोलाबो जुमाय आङो दा फिसालाया अफिसार देखायो जोब्बाय लोगोफोर दिनै से